ओमफ्राय मोनसे खना सुबाय थानाय समाव खना र' उनाव फाननो मानिबा र' बेनिफ्राय उनाव ओइ अनजना बिफा होननाय दं राजेन बायथानिनो माने बिजामादै आरो एखे बिदाय फंबाय बियो हाबा जाथ'वाखैमोन आरो इसानावनो थाफायदों खोमा साखर ना मायबा र' ओमफ्रायो इखौ प्रथम फानहरग्रोदो बोराया तामानि रखमलै मथा मथि 1 फुटसो गोलाव आधा फुटसो ना मा ओरै गुवार आरो तामा खना रखम नुयो ओमफ्राय इखौ फानहरग्रोदो नै खना गोनां होननानै बोराया फानहरदो आरो हामफ्लाया ओमफ्राय बन्दा बिमा खावरि माने मास्टारनि खावरिया हुथियाव खना फानहैबाय थायो दानिया खना ओरैनो ओमफ्राय इयाव फाननो हरबाय आरो नोंखौ फानहैग्रो होननानै बे फानहैबाय फानलांबायना आरो फानलांबाथ' खनरिया ओइ इयो तामासो होननानै गारहरदों भिनजावनो खनाखि बेनिफ्राय खिन्थु तामाबाबो इयो मथा मथि 200-300 बुहुद पुराना आरो होनबाय आरो ओमफ्राय आरो ओइ तामासो मानो नांगोन होनना फैफिनबाय होननानै उखामखानो इयो अनजना बिफा होननाया राजेन बायथानि बिफंजों एखे ओमफ्राय खोन्थाबाय राजेननो हुइ तामासोलै नोंदि खना खना दङ सब तामासो गोजा खोमालै आंखौ थगायगोनसो खोमा रोङालै नोंखौ मोननाय खालामथारगोन होननानै ओमफ्राय आरो होनबाय खना नंमारगौ आं होखारनोसै आंनि हिनजाव गिदिरखौ होननानै ओमफ्राय दा बुरना थानायखौ नांगौ थारमाने आसनि होननायखौ लांगोन आरो इयो जुदि खना नङा आं होखारहैथारनोसै बेखौ होननानै ओमफ्राय उनाव थांथारसै साइकेलनि माबाखौ सिटखौ थाम बुलायनानै सलांबाय होखारनोसै आंखौ खेब खेब बुंबाय थायो जों बेरला नालाय होननानै बिदाय फंबायाबो थिगलै होननानै ओमफ्राय आं होखारनोसै नों होखारथां मोनगोन सब खना मोजां मोननाय खालामबाय राजेना बे होखारनाय खोमा ओमफ्राय उनाव इसानाव आरो हाबानि थाखाय खालामबाय आरो ओमफ्राय हाबानि थाखाय जिग जाबाय बुरैनाबो सब समाधान जाजोब्बाय दे फिसाजो बुरैना थानायखौ हरनोसै जाबाय आसनिखौ ओमफ्राय हरनो नागिरबा हाबा लांबाय आरो लांबाय बिदिनो हाबानि लास्ट खालि इसानि बंखा फैदों न' गैलानिया ओमफ्राय सेबसे सु दंखल खाथियाव बंख मोननै मोनथामसो लोगो जायो